ছয় জনগোষ্ঠী ট্রাইবেল ভাৰত চৰকাৰে দিবলৈ গৈ আছে। ইয়াত ক'ব লগা আমাৰ একো নাই। BTC হিচাপে আগতেও আমি NOC লিখি দিছে, আৰু যদি নতুনকৈ লাগে আৰু আমি লিখি দিম। ইহঁতৰ যিটো কথা, ইহঁতৰ যিটো কি বুলি কয় থাম্বনেল आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा बिराद थासारिया गुदुं गुदुं गरम गरम जाना दं नङा होमबा लोगोफोर। जोंहा दिनै बिराद टेनसनाव दं दै लोगोफोर। बिनि गेजेरावनो जोंहा नै दिनै पार्लिमेन्ट इन्डियान पार्लिमेन्टआव जोंहा दाखालि बावै जोंहा आसाम एसेम्ब्लिनिफ्राय जोंहा माने मोनद' हारिनि STआ माने पास खालामनो थाखाय माने पार्लिमेन्टआव थांना दङ नङा होमबा लोगोफोर। बेनि गेजेराव जोंहा मा जालांखो, बेनि गेजेराव दिनै जोंहा गासै आसामनि MP CMफोरा जिखुनुआनो माने भारत सरकारखौ खावलायदों जेनेबा हमना ला पार्लिमेन्टनिफ्राय माने पास खालामनो थाखाय दै, पास खालामनो थाखाय बारे खावलायगासिनो लोगोसे गासै आसामनि मेलेमजिबि बिथांमोनखौ माने बाहागो लानो थाखाय बेयाव माने गासिबो माने खावलायहरनाय जादों माने आसामनि मेलेमजिबि बिथांमोना। लोगोसेयै बिनि गेजेराव जोंहा दिनैसिम माने मोनसेबो माने साननाय जानो थांला, जोंहा माने जाखानाय नंलासो बायदि बुंबाय आङो दै लोगोफोर। PF দল হিসাবে বা BTC সরকার হিসাবে আগত পৰাই NOC আছে। আমাৰ আদিবাসী আৰু ৰাজবংশী আছে। এই দুইটা জনগোষ্ঠীয়ে BTC ইলেকশ্যন খেলিব পাৰিব। BTC ओरैबायदि माने डेन्जार जालांनो हमगासिनो दं माने जों ओरैबायदि माने छात्र हन्था गथ'फोर जोंनि एकदम स्टुडेन्ट इउनियन जिखुनु गासै माने इमान धरना होदो नाथाय जोंनि हाग्रामा सरकारा माने बेफोरखौ माने एकदम नुखाथारदियासै आरो दै, माने नुनानैनो नुयै बायदि खालामथारबाय आरो दै। ओरैबायदि माने आं दिनै बिराद जावगोन माने ओरैबायदि जादों माने हमनानै ला थांनाय समफोराव माने जोंनि BTCनिफ्राय माने NOCखौ माने सिगांनो हरखादो जाहैदों दै। BTCनिफ्राय माने गावसोर सरकार सलायबाय थानायाव सिगांनिफ्राय NOCखौ हरखादो जाहैदों। आरो लोगोसेयै BTC हिसाबै बा दा BTCआ सलायबाय थानाय हिसाबै जेनेबा नांबावगौबा आरो लिरना होबाव होनना बुंदो, हाग्रामाया गाव लिरना होगोन होनना बुंदो। मा जागोन इदिबा? आरो लोगोसेयै आदिबासि आरो राजबंशिया माने बेयाव माने जितिया STआ जेनेबा 6टा जनगोष्ठीया जेनेबा ST पास जागोन नङा होमबा लोगोफोर। बेनि गेजेराव आदिबासि आरो राजबंशिया माने BTCआवनो माने इलेक्सन गेलेनो हानाय पावारबो होबाय, माने पावारबो होदो होनना बुंदों दा। बिदिनो थ्रुयै मिथिगोन भिडिअखौ खोन्थानो हागोन दाहाय आं माने पावार मोनबाय आरो दै। जेरै हमना ला राजबंशी आरो आदिबासिया माने जितिया STआ पास जायोब्ला जेनेबा पार्लिमेन्टनिफ्राय माने इन्डियान गभर्नमेन्टआ माने पास खालामना होयोब्ला बिसोर माने BTCआव माने राजनिति गेलेनो माने हासिगोन होनना बुंदों आरो। लोगोसे बिराद लासिंसिं बाथ्रा, बिराद लासिंसिं बाथ्रा बे साननो गोनां नङा होमबा लोगोफोर। दिनैसिम जोंहा लामायाव गाबख्राव ओंखाम दै गैया, दैयावनो थांबाय होनना सानना लादो आरो। बुजिनांगौमोन बेखौ सासे माबा जानानै, बिराद लासिंसिं बाथ्रा बेफोरो। बेफोरबायदि नङा, इयुनावसो मिथिगोन र'। दाथ' बिराद बुंनायाव सहज जादों, बिराद इजि जादों। इयुनावसो मिथिगोन जितिया 6टा जनगोष्ठीनो जोङो जेनेबा STखौ होबाय, होनायनि गेजेराव मा खहा जागोन बेखौथ' मिथिजोबखायो नङा होमबा लोगोफोर। जोंनि बर' फिसाफोरानो जोंनि बर' आइजोफोरानो माने बेयाव जबनि थाखाय प्रब्लेम जागोन, मोनसे बुस्थुबाबो रानना लानांगोन, कलेज एडमिसन जाबाबो जों इयाव माने बाहागो मोननाय नङा। बेसोरथ' बिराद गोबांखा नङा होमबा लोगोफोर। जोंनाथ' इमान खम, अन्थाइ गिदिरखौ अन्थाइ फिसा गारनानै रखम जादों दा। बेखौ माने जोंनि माने हाग्रामा सारमोना सरकार थासान्दियाव बुजिनांगौमोन आरो दै। बेफोरबायदि नङा, बेफोरबायदि खालामनाङा। नोंसोरनि न'खराव दिनै फैसा थाखा दङना नोंसोर फिसा फिसौफोरखौ नोंसोर मोजां खालामलांनो हागोन, मिथिबायना। बै इयुननि जोंनि फिसाफोरा मा जागोन, बैसोर गामिनि गथ'फोरा मा जागोन, बर' समाजनि गथ'फोरा मा जागोन, स्टुडेन्टफोरा मा जागोन बेखौ साननो रोंनांगौब्रा। दिनैसिम नोंसोर सरकाराव दं होननानै राजबंशी आदिबासिखौ जेनेबा राजनिति गेलेनो हागोन होननानै नोंसोर बाहागोआव होदो। बै समाव राजबंशीयानो देरहाबाय बा आदिबासियानो देरहाबाय, बे मा जागोन? राजबंशीया सरकार गेलेयोब्ला BTCआव मा जागोन बेखौ मिथिखायो दा। आदिबासिया BTCआव सरकार गेलेयोबा मिथिखागोन दा। नोंनि मासियाव आदिबासिया जिरायनानै सरकार गेलेयोबा नों माबायदि मोनगोन? माथ' बै समाव नों जेनलायगोन ना। मा जागोन होमबाना? बेलेग हारिया सरकार सलायनाय लोगो लोगो जोंनि बर'फोरा लामाफोरावनो जोथ्रोजानाय, लामाफोरावनो बुजानाय जागोन नाय। दिनैनि दिनावनो दिन नुगासिनो दं। बापरे माने BTC सलायबाय थानाय हिसाबै माने NOCखौबो लिरना होनो हाबावगोन जाहैदों। सिगांनि हरखानाय NOC हरनायखौथ' जोंथ' जेबो मिथियाखैमोन, दा भिडिअनि थ्रुयैसो मिथिगासिनो दं। दिनैसिम 6टा जनगोष्ठीनि जिखुनु माने ST पास खालामनायाव इन्डियान पार्लिमेन्टआव थांना दंहैयो। गाबोन नुवाबा समफोर जाथारगोन। बिराद गरम, बिराद एमारजि खालामदो। बैखोजा छात्र हन्थ्राफोरा
एसटि माबाया जोंनि ट्राइबेल सात्र हन्थाफ्रा बैखि थांनानै इमान गाबख्रावगासिनो दङ बैखि गाबख्रावदो निउसाव नुदो जेबोखौबो हाबाखै बैखि पास खालामगासिनो दं दा एसे बुजिनांगौब्रा नोंसोर सरकारा 5 बोसोरल' थागोन नोंसोर सरकारा 5 बोसोरल' थागोन बेफोर बिराद जुग जुग थांना थानायनि जोंनि गथ' गथायनि इयुननि गथ' गथायनि फिसा फिसौ खांनायनि बिराद खोथा दङ दै बेफोरबायदि आलाय सिलायबा जायालै नोंसोरखौ जों रिसपेक्ट खालायो दिनैसिम नोंसोर जों बिराद सैमा बायदि रायजायो थेवबो नोंसोर जेबो जाया माबायदि सरकारलै इफोरो थोस लाजिबायलै आं टाइटेलसो लानोसै आंनो रामसियारिमोन ना एबार आङो माबा लागोन बेलेग हामसै आङो लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव सर जाफैदोंब्ला बा आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगौखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों